दायो आं अर्डार खालामबायनो खालामदों लडिं जादों लडिं गैया सेस थैबाय नामा फ्लिपकार्टआ आंनि मबाइलाव जारलानो माथो नै लडिं देखायबाय थादों हेलौ लोगोफोर माबायदि दं लोगोफोर आंहा मा जादों मिथिगोना आंनि मबाइलाव फ्लिपकार्टआ सोलिलानो माने गासिबो थिगानो सोलियो खिन्थु अनलाइन खालामनो अर्डार खालामनो हाया जादों आं बिराद ट्राइ खालामबाय आपडेट फैदों आपडेटखौबो होबाय जारलानो मा जादों आं हमनानै मोनला आं फ्लिपकार्टआवनो दंफैयो नै आं थुना होनोसै जिखिजाया मोनसे आं अनलाइन खालामना नायनो नागिरदों जागोन ना जाया नोंथांमोन आं देखायनो नागिरदों सिंथिं लांबाय थादो देखायनो माबायदि बेफोरनि माबाफोरा आं देखायदो नै ग्रिन स्क्रिनआव अर्डार खालामनो नागिरदों लोगोफोर दायो आं अर्डार थुना होबाय नै लडिं देखायबाय थादों नै लोगोफोर लडिं बेबायदिनो लडिंनो जाबाय थायो घन्टासे गाहाम जाबायनो थायो लडिं घन्टासेनिबो बारा लडिंआनो लडिं जाबाय थायो अनलाइना जायानो मथा मथि आंहा हप्तासेसो जाबाय जों बेबायदि फ्लिपकार्टआ लडिंल' देखायबाय थानाया नै लोगोफोर लडिंआनो लडिं जाबाय थादों लोगोफोर लडिं बेबायदिनो लडिंखौनो देखायबाय थायो लोगोफोर सानसे दोनबाव सानसेयानो लडिंआनो जाबाय थागोन बे आंनिबा लोगोफोर दायो आं गुबुन मोनसे अनलाइन खालामना नायनि मबाइल जायना जाया दे बेखौ आं ट्राइ नायनि लोगोफोर फ्लिपकार्टआवनो आं दायो नै थुदों सार्च खालामदों दा आंनो सार्च खालामगासिनो सिंथिं लांनि रियेलमि 9 प्र प्लास आं बेखौ अनलाइन खालामनानै जायोना जाया अर्डार खालामनायनि आं जायोना जाया लोगोफोर नोंथांमोन आं देखायबाय थागोन आं बाय अनलाइनाव बाय खालामनो थुनानै जों बाय नावआव नुजायाखै लोगोफोर स्क्रिनाव बिथिं आं क्रप खालामनायाव दानला लांदोंना बेनिखाय स्किप खालामबाय आं दा थुबाय नै सिंथिं आं लांबाय अके नेक्स्ट 7 कन्टिनिउ थुबाय दा नै नाय लडिं लोगोफोर नै बेयावबो बेनो अबस्था लोगोफोर दायो आं नै गुबुन मोनसे ट्राइ नायबावनि बया माइकखौ अनलाइन खालामनानै अर्डार खालामनानै जायोना जाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनो हागोन गैया बेयावबो नै लोगोफोर नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर आं एमाजनाव खालामदोंमोन नाथाय एमाजनाव जायो लोगोफोर बेफोरबायदि जेबो प्रब्लेम गैया 21 मेआव आं खालामदोंमोन बेखौ अनलाइन दा नै मोनफैसिगोन बारा दिन गैला बेबो बेयाव जादों फ्लिपकार्टआव जायाखै फ्लिपकार्टआव जायैखायनो एमाजनाव खालामबाय आं लोगोफोर बे आंनि प्रब्लेम जि प्रब्लेम जाबाय थादों बे प्रब्लेमखौ नोंथांमोननो शेयार खालामना होनो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर फ्लिपकार्टआ मा जादों आंथ' बेखौ हमना मोनला दा जोंनि ब्लग भिडिअ फैगासिनो लोगोफोर साननै सानथामसोनि उनावनो स' बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बिदिब्ला बाय बाय लोगोफोर